गिबियाव नोंथांमोनखौ नैबे आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय आरो आसा खालामो नोंथांमोनखौ बे दिनैनि भिडिअखौ माने जोबजासे नायलांगोन आरो माने दिनैनि नैबे फुजाया माने गंगा फुजा माने नैबे कुसुगावनि सिङाव थानाय बिजय नोगोर होननाय गामियावहाय जोंहा माने दिनै गंगा फुजाखौहाय माने खुंफुंनो लादों नालाय ओमफ्राय दा माने जोंहा माने माखासे मानसिया फुजा होगासिनो दंखायो दा माने होखांबाथाय जोंहा जैग्य सावगोन आरो दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्राफोरनिसिम आरो फिन खेबसे आङो अननाय आरो सिबिनायखौ जासिनाय थाबाय आरो मोजां मोनोबा नोंथांमोनहा भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय एसे अननानै जेनेबा मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ नोंथांमोनहा माने मोजाङै नायलांगौ आरोखि माने आङो फार्स्टनिफ्रायनो मारै खालामो बेखौ आं नोंथांमोननो खिन्थालांगोन फारियैनो आरो आसा खालामबाय नोंथांमोनखौ भिडिअखौ मोजाङै सिबिनो रोंलांगोन होननानै आरो होमबा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो आं देखायनोसै दा माने फुजाया जोंहा आराम्भ जाबाय माने दा आहुथिखौ सावग्रोसिगोन दा नोंथांमोनहा नायबाय थाबानो जाबाय जोंहा दा पुरहितआ अरखौ लगायबाय दा आङो माने जोबजासे देखायगोन आरो दा नोंथांमोनहा फारियैनो नायलांबाय थाबानो जागोन आङो दा दैयाव लांनाय आरो बाननाय माबोरै लाङो बेखौ देखायगोन नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर जोंहा नै दा माने जोंहा बेलाखौ माने लांसिगोन दैयाव फोजावहैनो दा जोंहा बेखौ लांनायावहाय बिदाय हरग्रोयो माने एसे खुलुमस्रांबावो दा जोंहा खुलुमस्रांजोब्बाय जोङो दा बेखौ बाननानै लानानै बैलारि दैयावहाय फोजावहैनोसै दा नोंथांमोनहा नायबाय थाबानो जाबाय सिखोबाय आगदाजों मोनसे नोंसोर उनजा नङा नोंसोर उन जादों एसे सिगांदो ओरैहाय गनखौ नुवाखै ना गनखौ गिदिंदो जायो लोगोफोर जोंहा नै दा माने गंगा फुजानि बे मा होनोमोनलाय बेलाखौ जोङो दा दैयाव बासायहरबाय बासायनानै जोङो दा माने लहाबनानै फैबाय माने लहाबबा माने सानाय सुनाय माने खारोनो दा माने बिनि थाखाय जोंबो दिनै बे बिमा गंगाखौ बासायनानै जोंबो दिनै खेबथाम लहाबनानै फैबाय आरो दा देग्लाय नायसै माबायदि जायो आसा खालामो नोंथांमोनखौ आरो जोबजासे नायबावगोन माने आङो देखायबावगोन जोंहा मन्दिराव थांनानै दै सान्थि लोंहैबावगोन ओमफ्राय बेनि फोथा लाबावगोन बेनिफ्रायसो बिदाय जागोन दा नोंथांमोनहा नायबाय थाबानो जाबाय दा दानथ'
आरो दंबावो ससेबाव होमबा नेबाय थाबानो जाबाय।